नों आंखौ गोसोखां होनना आं माब्लाबाबो बुंनाय नङा। नों आंखौ गोसोखां होनना आं माब्लाबाबो बुंनाय नङा। फानफेवालिया दै गांगायाखैब्लाबो, दाउ फेसाया आंनि उखुम मुदायाव गाबफैब्लाबो, बिसोरजों आं खुद्रिफानो हाया। जेराव नोंनि मोनफ्रोमबो आगानानो खाना। उदांनि देंखो बोग्रा खौऔआ आंनि लांगोनानि मावलिनाय थाइजौ बिबारखौ समायहोयो। कृष्णसुरा बारनाय बोथोराव आरोबाव लाइमोन जाफिननो नायगिरो आदुंगारि सिख्लानि गोरबो। सोरांस्लाब मोनै हाल होलांनाय मोसौ हालुवानि ग्रुब ग्रुब आगानाव उन्दुहाबनानै थानाय सोलेरा सिरि मोनखाङो। बाजैनि मेथाइ खनै खनै बाबु राजाखौ फोरोंनायनि गोदै गाराङाव निन गोमायो आंनि मेगन। न' सिंनिफ्राय ओंखारबोनानै दान्दिसे गसंहाबो आं लांगोनानि बिबार बागानाव। स्रिं सोदोब होलायनानै बारनाय गोहैलो बारा आंनि खोमा बिलाइ बिलिरलांनानै सोमखे खालामहोयो जोमैनि महर। गोजांस्रिउ मोननानै खमफिनो नायगिरो आंनि लोमजानाय सोलेर। अ' आं दाबो लांगोनायावनो दं। अखाफोर थैहाबनाय हर गेजेराव सिमां नुनो रोङै आदुंगारि सिख्लानि गोब्रामनाया थाबथाहोनो नायगिरो सिदोब गोरबोनि हां। नों थानाय थाखो थाखो न'नि बेलकनियाव साजायना दोननाय बिबार बादि मोदोमफ्रु नङा आंनि गुस्थि बिलाइ। हरसेमानि लैथोमायाव सानस्रि सानस्रि गगा मोननो नायगिरो आंनि सोलेर। लुबैनायासो लायनो सिमांखौ फोथांनानै लाखियो। सिमां नुनो रोङै जिउआ आद्रा खावनिया जायो। बेखायनोथ' सिमां नुयै नुयै एभारेस्टआव न' लुनायनि मिजिं फिसिखोमायो आं। सोरबा सोरबा बुङो आंलायनो गाबनोनो रोङा। जानांगौ बेखायनो उदां मोखांजों आं मिनिनोबो हाया। मेगन मिसिबनानै थानाय अरखौ फोजोंफिननानै लोमनो रोङै नोंनि गुस्थि बिलाइयाव खुदुमनो लुबैया आं। गावदां अखाफोरहाबो मानिबा दागो थायो। नोंबोथ' बेखौ मोनथिखागौना? हायेनाव थानांनायनि दाहाखौ लानानै हान्थुसे दैयाव बारस्रोमग्राबो आं नङा। बैसुमुथि बिमाखौ गोबा गोबा अन्थाइ थाफा खुलुमग्राबो आं नङा। नोंनि मेगनाव हायना सारफावनो सोरगोनि रानिबो जानो हायाखिसै आं। गुस्थियाव रंजानायनि गाब फुननो रोङाब्ला सोंखारिग्रा सैमाया फालो फालो होसोबोयो। बेखायनोथ' खानाय बिलाइ बिरहोयो आं नों खुद्रिनायखौ बुरखायनो। गांग्रिं गाननानै थाबायो आं थासारिखौ समायफ्लेहोनो। सोहोरनि गलि गलि डिम लाइटनि सोराङाव नोंजों बेरायफायो आं जिउनि मोन्दांथिफोरखौ जखा सुनायनो। मादार सेरेसा गावनि फिसा प्रसारफिनाखौ नागिरना मोनैयाव हाथासि जानाय बायदि गेग्रेब देरानि लांगोनाजों नायहर नायहर एखमबा बिबारजों रायज्लायो आं, एखमबा गोरान दंफांजोंबो रायज्लायो आं। नों आंखौ गोसोखाङैनि, आं नोंखौ अननो रोङैनि आथिंनि आसि एरलु एरलु खुद्रिफ्लाङो आं। थेवबो आं बुङा नों आंखौ गोसोखां। नङा नङा, नों आंखौ गोसोखां होनना आं माब्लाबाबो बुंनो हानाय नङा। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।